Hello, बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आंनि YouTube चेनेल नायग्रा नोंथांमोन। दिनैहाय दंफैयो बिथां बिजिर दैमारि। बियो बेसेबां जाहैखोमोनलाय 1 month जाहैबायमोन। बियो माबाया गौपुराव माने इसोरनि खामानि मावनो थाखाय दंहैयोमोन ना। आरो बियो माने माखासे गामिखौ गालांनायनि थाखाय माने बियो गिदिंनानैहाय जों गामियाव फैफिनदों आरो नायनो होननानै। माने माखासे प्रग्रामफोर दं, बिनि गेजेरजोंब्लाबो गालांनाय न'खरफोरखौ नायस्रांलांनो होननायजों लोगोसे जोंनि न'खराव दायो बियो दंफैयो। आरो बेजों लोगोसे बियो माने माखासे गावनि थाग्राफोरखौ माने दिन्थिनो थाखाय आंनो माखासे सर्ट भिडिअफोर होलांबाय। बेखौ आं दा दसेनि उनाव लाबोसिगोन। ओंखायनो माने बिथांनि दारै आं दा बिनि भिडिअखौ दिन्थिगोन आरो दा नायलांबाय थाबानो जागोन। आरो दायो माने एसे बिनि थाखाय साहा बानायदों, नै साहा लोंसिगोन। बिथाङा मेसेजबो फैदोंमोन, नाथाय मेसेजआ माने बिहावनि न'खराव थाबाय, गावनि न'आवहाय। होमब्ला जों साहाखौ लोंनि। दाहाय माने भिडिअखौ नेनानै था, दिन्थिगोन आङो बिनि थानाय जायगाफोरखौ आरो बिनि गामियावहाय मा मा मावो आरो लामाफ्रा मा सिस्टेम, बेफोरखौ आं गासैखौबो दा दसेनि उनाव लाबोगोन भिडिअ'। होमब्ला जों साहाखौ लोंना लाग्रोनि।